미망니 시망 한날에 붕대는 그들이 보러발 사스로와 내래 마문과 공유크 유피필리리더프람 마bun크 라이즈라이저프람 마크나크 너네 라감 차라크다 붕나이 누더 크나드 라이즈라이저프라 내네 농구나 농아 메코는 첫 라이즈라프라는 사키동어 너네 철바 그 이펀네 마바 온숨이 흐는 나문들 메코부 흐아크 어네 철바 본 판나네 자그라 펀네 마바 문시 온숨이 흐는 나문들 메코부 흐아크 철바 화네 나 살나 자그라 펀네 마바 문시 온숨이 흐는 나문들 메코부 흐아크 너네 임바 promote 보로니 우카오그라니 조바나 부하탕크 미네는 보로니 리다 너네 promote 보로 구도정 시나ye 초신이 리다 트리스보 설보이션이 로만시비유 나 본사 솔리시보서니 자리면 코비브림 치러 안도론 칼람 전나니 이제 우픈드로블 뭐 이제 그더니 혼크 소리나 자리면 그 비브림치네 깔라바타니 자리면 그 브림치니 블라이 소론나 자리면 그 브림치니 블라이 처음으로 뭐 속도리니 자리면 그 브림치니 블라이 이 시바고 모로니 가만히 마울랑데 소론 문화 소모 문화 내래 엑스쿠 설가 소나 설시스티 칼라마 혼크 소리나 자리 내가 프로모브람 치고나마 우카와 너네 몸에 잔적 엑스쿠 말아간나네 너희 말은 토가이바이 다됩니다. 매 비치하라고 매 고토프고 라나네 엘렉션이 않으시지 않시바 오카방카 산둥 오카 배 고토프고 한자 수르히 너네 배 비치할 허라바네요 비치시 소르카 감네요 비바 많은 흔한 하케빌라 밴데프는 많은 시킨 바나 하나케 스클라시바 지금 많은 하나케 센트럴 소르카라 하등블라 아삼 소르카라 하등블라 배 비치하러 배 비치하는 리더잖아 많은 흔한 하케빌라 베르 우콩이 좁아나 우리콩이 철트가 좋아하는 남들 파피아를 코야를 로이는 남들 답에 버버지 그타고 비어 라감차락 곱사스트로고 라면 하바르고 릉아블라 많이 살아이 릉바 살아있는데 릉아바다 살아있는 남들 뭐바 하고 할라 몰라 저렇게 달라랑네 두드룩 빼바디네 프로모보로 좀 우리콩이 소르카를 살아있냐 빼바디네 파블리코 통과이나네 앱수고 말아간나네 자바이 타는 날에 앱소 생그라버저 가오제레 오펜드로 나 브로모와제레 그 만시지만은 아토 솔라자다네 아 마바 카람자데 손만 회자데 토드룩 베바드는 우르코가 너네 베고토 브르저 만 손만 가오 베바드 오펜드로 브로모바지 카람자네 나게 등비어 용카레 베고토 브르 시강아오 그드니까 손길이 브르코 퍼마야케 미치흐아케 내 베고토 바로 돈으로 보시 싶으시니 고토 브라tum 치아 베고토 나코 마자리면 잡으든 실시 칼람진에 배에 푸아 배구도 미치자 너네 인디비 생그라버고 토가이나네 하그라마 모헬라리고 가톱나니 자네나니 인디비저 르그 잡라피나네 너네 인디비고 가클레나니 자가신동비 하지 독라 아칭 배 아칭경 배 맛있는 자가신동어 뭐항아 본 하파바지가 라이지라자부 뭐장이 나이비고 올카우니 뭐항아 마바 우마 학투아바지 누가 샤프가바지 라이제라야 벌머장이 나이 비니 뭐뭐 말라바 바손을 후입라 베고 데네베 콥사스트롬 자라면 뭐하바르고 미치야 거더니 판들로 배는 동네 거더니 정니 아베 아보프라 치달랑데 우준 비밀이라 이잖아요 자이 마시야 할인이 가지 마오 할인이 다이 마오 자친이 마맘시 온나이 마오 배만시고 히쿠나네 타블리오 수닐리나네 뭐가오 뭐크라바지 수니 분나네 소우라 시간 하나네 뭐바유 답에 버버지 뭐바이잖아 자바 비신이 소리 들어와 너네 오펜드로 나브로 모아 디바이 아삼아삼 50-50 남은데 너네 배 50-50고 라이지 뭐라 라바는 우리 벌써 평나고 있대 론존데 말이고 제타르겔라나네 따오하나게면 오스트로 다리죠 너네 배고 샤오 부디죠 오스트로고 좀 봐서 봐봐 미니 타르겔고 몽고 칼라바 차네일리 다리 먼저 타르겔고 몽고 칼라바 수투르 몽고 칼라바 흠바 할인이 배까지 먹는 자드나 자 그래라이저라 버 아야파 버는 천다 미샤르기리 물룩기기리 미치니 그릉는 천다 여리 크나소 라마도프타니 무가 송남등 모이베라이저라 크나소 우르카와 마바지까지 하바 마우등 소마스니
दिनैबो रायजोखौ मोनाखै मिजिक बादि बियो बिटिआर लाबोबाय होननानै मानसिखौ सामाखार खालामदों बाज्ल'खांहोदों रायजो राजाखौ सोरखौबा जौ बेदरजों जानानै खुसिजोंनो रंजा बांजा जादोंमोन दिनै मा दिनै माबोरै सिमां मा दं ओंखायनो होनना बुंदों रोंबा सालाय रोङाबा दा सालाय होनदों रोंबा बुं रोङाबा दा बुं होनना बुंदों ओरै होनदों जारिमिनाव बाराद्राय लागाम सारा बुङोबा बे खौलोबोरनि नाङो होनना बुंदों उरखावजों प्रमद बर'जों अतिरिक्त पाब्लिकखौ थगायनो थाखाय खौलोबोर नांनांगौ रायजो राजाफोर खौलोबोर नांनांगौ गारि मथरहा ब्रेक दंनो गारि मथरहा ब्रेक दंनो मोसौखौ ब्रेक गैयि जनै नाथा थुयो दुरुं बसलाबायग्राखाय गरायखौ अरलाबायग्रा खारलाबायग्राखाय लागाम होयो रायजो राजाफोर आरो मानसिया लागाम सारा रायलायोबा सोरखौबा बुंलाबायब्रा प्रपागान्दा बुंलाबायबा थगायलाबायबा जाहैबाय खौलोबोर नाङो रायजो राजाफोर बेखौ खोनासं दा होमबा जेन'बा बिथांमोनहा जेन'बा गराय बादि आरो मोसौ बादि जाबाय दा बिथांमोननि सायाव एनडिपिखौ थगायनानै दिनै गावसोरल' मोसौ बोरमाफोर बादि जागासिनो दं गांसोखौ दा बिनि सायाव माबाफोर बुंबावनांगौबा बुंथारदो बुंनांगौआथ' दंजोबनो गैयै माने बे जारिमिनसो नालाय थगाय सुलाफोरनि थगायनाय जानाय दिनै एनडिपिफ्रा जे मोननांगौ दफा बेखौबो बुङा नङा बुंदोंमोन कनफारेन्सआव दाखालै बाखि कनफारेन्स होनना बुङो बेखौ बाखि कनफारेन्स बेहाय नेटखौनो बन्द' खालामजोबखादों नेटानो बन्द'जोब पाब्लिकआ रावबो खोनायाबो नुवाबो बेहाय मा बुंदों प्रमद बर'आलाय अमित शाह बुंनाया अमित शाहखौ आपसे बात बार से मैं भी मांगा हुआ है साहब बेखौथ' पाब्लिकफ्रा रावबो खोनायाखै नेट बन्द' खालामना होखादों जे बुंदों बियो अमित शाहया बिनि खोथायाव आपका आसाम में मा माहा भी है मा खामायखाय भी है होनना बुंबाय बियो आं बिनि सिगाङाव आं बोरै थगायनो आं बोरै पाब्लिकनो हरनाय जिनिसखौ आं बोरै थगायनो बेहाय होनदों बियो और एनडीपी के लिए एनडीपी डेवलप के लिए 287 करोड़ दिया हुआ है होननानै बुंदों दिनै बेखौ बोरै 87 फैसाबो गैया एनडीपीफोरनि थाखाय आरो गोदोनि हरनायालाय एनडीपीनो अस्त्रधारि जमा होनायनि मोनसे डेभेलपनि हरनाय बे थाखा बहा थांखो 1500 कौटि थाखा बहा थांखो दिनै होमबा मानो अननो रोङो अन्थाइ बिगा शास्त्रआनो जोबानो रायजो राजाफोर बेन्दों मानफबनायनि गेजेरावबो बबेबा बेन्दोंनि फिसाया जाजायोनो दा आं नोंनाव मोनसे कुइसन खालामनि जेनाखि जोंहा नैबे माबा दङ मानो होनना बुङोबा क'क्राझार टु कारिगावसिम स्पिड ब्रेकार खालामदोंमोन दा बेखौ एरखुबाय थागासिनो दङ दा एरखुनायनियावहाय बेसेबां कौटि बाजेट खालामदों नोंथाङा एसे मिथिबायगोन नामा आं बेखौ बुंनो रोंला दानि बे गावसिनि थगायनाय बेखौथ' गोदोनि आङो खोनादों जे बे लामाया क'क्राझार टु गसाइगाव गोदो सानसुमा खुंगुरनि समावनो इसु जाखानायमोन नैबे आद्राबो मावखादोंमोन ओरैहाय आद्राबो मावखादोंमोन जों नुदों जों रायज्लायनानै जों मिथिदों अब्ला ओरैबायदि जोङो खोनानो मोन्दों जेनाखि क'क्राझार टु स्पिड ब्रेकार खालामनायनि बेलायावहाय 50 कौटि बाजेट खालामदोंमोन आरो एरखुनायनि बेलायावबो मा होनो 50 कौटि बाजेट खालामदोंमोन लोगोसे थिनालि बारबोनानै ओरैबायदि जेन'बा आदाल' माने स्पिड ब्रेकार होगासिनो दङ बेयाव 5 कौटिल' बाजेट खालामदों होननानै बिथांमोना साइड मोनसेखौबो मावजोबाखै आरो लोगोसे बेजों लोगोसे ओरैबायदि जादों बेयाव कालार फुननायनिबो जेबो बाजेट खालामथ'वाखै मानो होनना बुंबा 5 कौटि बाजेटखाय दा बेनि सोमोन्दै माबा मोनसे मिथिगोन नामा प्रमद बर' सारनि दारै आङो बेफोरबायदिखौ 2 नाम्बारफोरखौ आं जेबो बुंला आं मिथिया बेखौलाय सिखार आं मिथिनाय खोथाफोरखौ आं बुंबाय आरो दिनै बरागारियाव जे बिसोर प्रमद बर' आरो उरखावा दालाल हमनानै जे हाग्रामा सारजों मिलायनायनि जे एनडिपिनि बे एपिपि जे लादों बे जरानिफ्राय माने गोजांनाय गोलोमनाय माबा मोनसे बिखा मावनाय बिख्लो मावनायनि गेजेराव हाग्रामा महिलारि बिपिएफजों मिलायनो होननानै बिसोर 6 मासनि सिगांनो माने माबा खालामदों आलासना खालामदों बिसोर आलासना खालामनायनि गेजेराव दिनै बरागारियाव फैनानै जे जों खोनालायबाय मिडिया ससियेल मिडियायाव नुखाबाय माने मिलायनायनि जुनै जेबो गैया मिलायखाबाय होननानै बुंफैबाय बरागारियाव बिपिएफजों इउपिपिएलजों होननानै माने थगायनानै बिपिएफनि मानसिखौ गेदारिं ज' खालामबाय दा बेफोरबादिनो माने थगायसुला आरो नङा बे फल्स बे थगायनायसो माने बहत बोनाय मोनसे मानसिखौ दा बिनि गेजेरजोंनो दिनै बेसेबांबा रानना हरखोना माखौ हरबाय आरो
आच्छा दिनै बरागारि जेनाखि मिटिं लादों बेयावहाय बिसोरो इउपिपिएल आरो बिपिएफ मिलायनायनि खोथा बाथ्रा बुंनानै लादों बे हिसाबै दिनै नोंथांमोनहाबो थांदोंमोन जानो हागौ नङा होमबा दा बिनि थाखाय बिनि सायावहाय माबा मोनसे मिथिबायदों नामा नोंथाङा बुंनो हागोन नामा मिथिनाया बेनो आंबो थांदोंमोन थांनायावथ' जों मिथिंखौ खोनासंदों मिथियाव बुंदों बिपिएफ जों इउपिपिएल जों मिलायबाय होननानै बुंदों बेखौ जों खोनाबोदों दा कतदूर सैथो आं बेखौ जेबो बुंनो रोंला होमबा नोंथांमोनखौ गावसिनि इउपिपिएल नि जेनाखि ट्रेक्टर सावगारियाव भट थुनो होदों नामा थिनलांदों नामा थुनोथ' थिनखानायखा आरो जोंबो इउपिपिएल नि मानसिखामोन दा दिनै जोङो बिसिनि चरित्र सभाबखौ बा थगायसुलाखौ नुनानै जों एरायबाय दा जोङो इपिपि आव हाबबाय इपिपि जाबाय जोङो दा बेखौ खोनासंनानै थांदोंमोन दहाय दा बिसिनि भाषणा बेनो नङै रावफोरखौ बुंलाबायग्राखा जों बेखौ आं हय होनना बुङाखै खोनासंना फैदोंबाबो आं सानखायाखै बेखौ नंगौ होननानै होमबा नोंसोरो दिनै इउपिपिएल पार्टियावहाय भट होबावगोन ना होबावला नेक्स्टआवहाय रायजो हिसाबै होला जों इपिपि आव हाबखाबाय आच्छा आच्छा जों इपिपि नि मानसि जाखाबाय बरागारियाव गैला सासेबो माने बिसोरखौ थगायसुला होनना मिथिजोबखाबाय